हे नापाति नोंलाय दालाय बहा गबावनो नैबे जाग्रायावनो हायना मुलि होनानै नोंखौ जाहोनोसै आं नों आंखौ लाया लाया होननाया नायगोन दा एबार लागोन ना लाया आंनि थाखाय फाग्लि जासिनो नोङो नापाति बे रामोननाखौ बोरै बुजायबावनो आं इमान मोजां मोनो आं बेखौ हेसो नोंनो माबा मोनसे खालामदो जे रामोनदाया आंनि जानायनि हनै जाम्बिया बेहायनो दं दालाय बहा गबावनो बेलाय ओइ नापाति मा खालामदों नोंलाय बेलाय फैलायबाय नोंलाय आंखौलाय फल' खालामदों नामा जेरावबो उन होद जाम्बि फल' खालामाखै नोंखौलाय मानो फल' खालामलाबाय नोंलाय फल' खालामाखैबा जेरावबो थाङा मानो नोंखौलाय मानो नुयो आंलाय हे बेखौनो केयार होनोब्रा जाम्बिलाय मा होननो सानदों नोङो सिदा बुङा मानो जाम्बि नोंबो आंखौ मोजां मोननो हमबायब्रा ओंखायनोथ' जेरावखि थाङा मानो नों आंखौल' नुयो आं आरोबाव नोंखौ मोजां मोनो माय फुट जाखायाखै आं नोंनि आच्छा दे बेफोरखौ बाद दोन नै नोंनो जाग्रा लाबोदों न' जादो जाग्रा मा जाग्रा बेलाय जाग्राखौ जाजायो रागा जोंदोंबाबो जाजायोथ' आरो जाम्बि नोंनि थाखाय लाबोखादों रावनोबो थाखाय लाबोआखै न' जादो ओंख्रि लाबो जानिया ओरैनोबा ओंखाम उखैखादों दे हामबाय जाग्रा होनायनि थाखाय थांनोसै आं दा लामा जालांसै आं दे थांनोबालाय थांदो खिन्थु जाग्राखौ जाथारदै दे जागोन आं हे नापाति दालाय बहा गबाव नोंलाय फाग्लि जासिनो आंनि थाखाय फाग्लि र' गोथैबायनो खोन्थाहरखानोसै आं हाबा जानोसै होननानै हेलौ गोथैबाय मा खालामदोंब्रा नोंलाय नै आं ओरैनो दं ओमफ्राय माथो खबरमोन ओइ गोख्रै फैसाफोर जमायखादो नैबे खालाबाया हाबा जासिनो एबार औ जामारसिगोन आं अमा मासे बाननो थाखाय रेडिल' जाना थाखादा नोङो सिख्लाया सोर उनाव मिन्थिसिनब्रा बेफोरखौ नों टेनसन खालामनाङा आंनो जायखिया नोंनिफ्राय अमा मासे नांगौलै गोथैबाय नों रेडिल' जाना थादो अमा मासे दे टेनसन खालामना हरगोन आं दे गोथैबाय अब्ला दोनथ'नोसै आंनो हाबानि थाखाय प्लेनिंफोर खालामनांसिगौ हाब मानसियालाय नंगौना नङाब्रा ओइ आंनि भिडिअ नायग्राफोर नोंसोर जाबा मिथिया नामा सिख्लाफोरखौ बोरै फाथायो जाबा सिख्लाफोरा गोसो जाबा हायना मुलि होनांगौ जाबा हायना मुलि आं बायदि दाथ' नापातिया आंनि जाखासिगोन नोंसोर नायलांबाय थादो हाबाखौ बेसेबां गिदिर खालामो आं नापाति दाथ' नापातिया आंनि जाखासिगोन बे खाला फाग्ला हरनाय मेथाइखौनो जानोसै आं इयो नापाति मा खालामदों नोंलाय बेहायलाय नै माथो खान्थालसो नै ओरैनो दं या मा खबरब्रा नापाति नोंनालाय आंना खबरा दं बिदिनो मोजाङैनो या ओमफ्राय आखायाव मा लादों नोंलाय बियो है मेथाइसो लादों आं जानो होननानै नापाति आंखौ जा ओंखाम उखैदोंलै नों जानाङाब्रा आंनो हरदो आं जानोसै ओमफ्राय आंबो जाजेनाखैमोन दा बेखौ नांगौबा आं नोंनो फैसा हरनोसै आं दखानसिम थांनो बाबाय नों आंनो बेखौ हरदोब्रा नों गोदान बायनानै जाफिनदो जागोन दे लादो न' ओमफ्राय आंनो थाइबा बारा हरनांगोन दे अब्लासो होगोन आं दे जागोन दे नों आंनो मेथाइखौल' हरदो दे नापाति हामबायलै न'आव थांसै आं जागोन दे बाय नापातियाथ' आंनि जाखासिगोनलै खाला आंनि सना आंनि जिउ नों आंखौ गोख्रै लांदो नोंखौ मोनाबा फाग्लि जासिगोन आं आच्छा नोंबो आंखौ मोजां मोनसै नामा नोंखौ आं बिराद मोजां मोनसै नोंखौ मोनाबा फाग्लि जासिगोन आं आच्छा खोथाया बिदिसो नोंखौ एक सेकेन्ड नुवाबाथाय फाग्लि बायदि मोनसै आं गावखौनो आच्छा आरोबाव बुंबाव दे नों गावखौ आंनिफ्राय गोजान दा खालामथार माब्लाबाबो नङाबा आं सेस जागोन दानो थैगोन आं बेहायनो दे नोंबो आंखौ मोजां मोनखायोब्लाय सानैजों हाबाखौनो जानोसै जागोन दे नुबाय नोंसोर हाबाखौनो दाना नोंसोर आंजों जुलिनि देंखो खोनायोब्ला माग फागुन बैसाग दान सफैयोब्ला बिखाया आंनि गुलु गुलु मोनो गासिबो गथ'फोरा गुफुर गोजा आं बायदि सासे जानांगौ दा गोसोमसोम दासो जादों दासो मिलायदों दा आंबो मा सानोब्रा दसेनोलाय दाथ' नापातिया जाखांबाय बियो दाथ' आंनि फाग्लि जाखासिगोन बियो ओइ खाला हनै जाम्बिया फैबायानो माथो आं नोंनाव माबा सोंनो सानदोंमोन खाला जेबो सोंलायला नंला दे आं हाबानि थाखाय रेडिखा हाबा मा हाबा जाम्बि नों मेथाइखौ जादोंना जायाखै बेनोथ'लाय नों मेथाइखौ बहानिफ्राय लाबोआमोन बै खाला जा सकनिफ्राय लाबोदोंमोन आं मा गोथावथारमोन नामा नांबावगौमोन नामा आं मोनजायासैनो माबा खान्थालासो लानानै थांबाय आंनो फैसासो लांबाय बियो नों गोदान बायनानै जादो होननानै मा होनदों नोङो खान्थालासो जाबाय
खान्थालासो जाखाबाय दा बिनिखायनो बायनानै जाफिननो नागिरदोंमोन आं मा खान्थाला जाबाय नों एसे मोनजायाखै नामा ओहो जायाखैमोन आं एसेबो खान्थालासो जाजोब्बाय एसेबो मोनजाथाराखै आरो थुख्रा मोनसेबो ओहो मोनजायाखै एसेबो मोनजाथाराखै हे प्रभु दालाय मा जाबावनांगौ जाखो मा जाखो नोंलाय मानोथो एफा टेनसन जाखो ओहो जेबो नङा नों मोनजायाखैबालाय एसेबो ओहो मोनजामाराखै दां दे बिदिबालाय थादो आं थांनोसै हे प्रभु खान्थालासो जाजोब्बायलाय आंनि हिनजावा खान्थालासो जासिगोन नामा बहा थांनोब्रा गोथैबाय नोंलाय बे खालामोनाव थांनानै फैनि आं माथो खालाबाया हाबा जासिनो बेनिखायनो खबर लानानै फैनि आं बिदिसो खालाबाया हाबा जासिनो नामा सिख्लायालाय सोरथो सिख्लाखौ खोन्थाहराखैलै बियो दहाय फुङावसो आंनो खबर हरदोंमोन बियो हाबा जासिगोन होननानै सिख्लायाबा सोरथाय बिदिसो अब्लाथ' आंबो थांबानि आंबो नायनि सोर बेबा सिख्लाया अब्लालाय सानैजों थांनानै फैमारनि साला बे मोसौ खान्थाला अबाव दं बेबा आंनि गासिबो सिमांफोरखौ गासिखौबो सिफायजोब्बाय बे मोसौ खान्थाला थेर बेथेर खालामजोबबाय एसेबो दोनखायासै हनै आंना जिउनि हिर'आ बेहायसो दं हनै मोसौआ ओइ मोसौ खान्थाल नोंखौ सोर जानसिनाय नाफाथिनि मेथाइखौलाय ओइ आंनि जिउनि हिर' नों माखौ इमान रागा जोंदों जिउनि हिर' साला मोसौ आलु सिलायग्रानि जात आयौ मा होनखायो गावहा ओमफ्राय नोंना आवासालाय मानसि सिख्लानि बायदि जाखो आंनालाय आवासालाय बिदिनो खादा सिगांनिफ्रायनो बिदि नङामोन नोंलाय माथो यो ब्र' सानबाय थायोमोन माला होनासै आंलाय यो ब्र' आंखौ लांदो ना गोख्रै आंजों हाबा जादो नोंखौ मोनाबा थैसिगोन आं होद फाग्ला हौवाजों हौवा सोरबा हाबा जाजायो नामा सोर खोन्थानाय जाजायोब्रा मानो जाजायाबोलाय नों आंजों हाबाल' जादो ओइ मोसौ लाजिया नोङो बिदि हिनजाव बायदि रायलायबाय थानो माखौ लाजिनोसै मोजां मोननायावलाय माखौ लाजिनोसै लाजिथाराहां ओइ मोसौ हौवाजों हौवा सोरबा मोजां मोनलाय जायो नामाब्रा जाम्बा मूर्ख साला आलु सिलायग्रानि जात मानो जायासै माथो मेरला मानसिफोरानो जायो मानसिफोरा जाबाबो आं माब्लाबा जानाय नङा जाम्बा थांबाथां दे बेफोरखौ बाथो खाला दे ना खेबसे खुदुमनि मा खुदुमनो खेबसे खुदुमनि जा खुदुमनो लुगैदों आं नोंखौ ओइ मोसौ आंनिफ्राय गोजानाव थाखादो नोङो नङाबा खोथाया जारला जागोन हौवाजों हौवा सोरबा खुदुम जायो नामा बेफोरखौ गिया फैना खेबसे खुदुमनि फै खाला खेबसे ना फै ओइ र' फाग्ला जाबायलै बियो बेजों थाजालालै आं बिनिफ्राय खानोसैलै खाला ना प्लिज खेबसे खुदुमनि नङा खारलांबायसो नैयावबो गारा आं नोंखौ नोंजों हाबा जानानैसो गारथारगोन आं ओंख्रियासो संनायमोन जा गोथाव जाखादों दहाय फुङाव आइया संनानै गारलांदों ओमफ्राय जाखांनानै थोरसिया सुबाय नोङो आं थोरसि सुवा होनखाबाय आंना आसुगुरा गाज्रि जागोन नों सुइना प्लिज बिदि सामफ्रामबो आंसो सुबाय थानांगौआ मा जागोनलै बेलाय थांना सुइ प्लिज बे आंखौ जा बेरायनो लुगैदों बे फैजेननायनिफ्रायनो बेरायनो मोनाखै आं धना बेरायनि अब्लालाय आं थोरसि सुहैखानि थोरसि सुखांनानै बेरायनोसै सानजों जागोन दे गोख्रै सुइदां दे नों साजिखादो दानिफ्रायनो नङाबा दा लेट जागोन ओरैनोबा सिख्लाफोरा साजिनो बिराद टाइम लाखायो सोलोनासो सिख्लाफोरना लेट जायो सेंग्राफोरनासो लेट जायो जोंनालाय 5 मिनिटावनो जायो साजिनाया बा खोथाफोराथ' दे नायगोन दा सोरना जाग्रोयो मा खालामबावनोब्रा दालाय इसे गिदिर प्रब्लेम जाबाय मा खालामनाया मोजां जागोनथाय साला बे मोसौ खान्थालाबो बे हायना मुलि गोनां मेथाइखौ जानो मोनबाय आरो दाना मा जाबावनांगौ जाखो हे प्रभु नोंनो माबा मोनसे खालामथारदो साला नाफाथिजों हाबा जानाय सिमां नुबाय दाना बे खान्थालजों जानांसिगोन नामा आंलाय हाबाखौ हनै सालाया बेसो खारबोदों बियो खाला आंनि जिउनि खाला ओइ मोसौ बेहायबो फैबावबाय आरो नोङो फैबायथ' आरो आं नोंखौ माब्लाबाबो गारला दा नोंजोंनो हाबा जासिगोन आं नों मिथिया नामा ओइ मोसौ खोथाखौ बुजिलै नोङो हौवाजों हौवा हाबा जाजाया होनखाबाय मानो जाजायासै जाजायोब्रा आंनो मेरला मानसिफोरखौ नुबाय हौवाजों हौवा हिनजावजों हिनजाव हाबा जानायखौ मालाय आमेरिकायावनोबा बिदिसो जायो हौवाजों हौवा हिनजावजों हिनजावसो हाबा जायो आमेरिकायाव जाबाबो जोंनियाव बिदि जायालै मानो बुजिया नोङो जाम्बा हौवाजों हौवा सोरबा हाबा जाजायो नामा जाजायो दे जों जाग्रोगोन ना अब्लानो गासिबो जाजोबगोन नै माथो खालाबाय नोंलाय बेहायनो दं जोंलाय नोंसिनि न'आवसो थांनो नागिरदोंमोन ओइ खालाबाय माथो नोंलाय हाबा जासिनो सोरब्रा सिख्लायालाय खालाय हाबा जाखासिगोन दा सोरथोब्रा हिनजावालाय खाला खोन्थादोब्रा जोंनोबो हिनजावालाय आंनो दा खालाजों आंजोंनो हाबा जानो नागिरदों नोंसोर मिथिया नामा मा होनदों नों बेफोरखौ खालाजों आंजोंनो हाबा जानो नागिरखादों दा नोंसोर मिथियामोन आरो गोसथोनाया सोर खालानि गोसथोनायालाय आंनो दा मा खाला नों हौवाखौसो गोसथोयो बिनिखायनो दहाय खोन्थाहराखै आरो बियो अब्ला नोंसोर सानैजों हिजिरासो ओंखायनोथ' नोंसोर सानैजों हाबा जानो नागिरदों नङालै बिदि जेबो बिनि बाथ्राखौ खोनासंनाङा आच्छा दासो बुजिदों आं ओमफ्राय बिदि हौवाजों हौवा हाबा जाजायो नामा
बिदि नङालै जों सानैजों हाबा जाया बे ओरैनोसो होनदों बे खालाय लाजिनानै ओरैनो होननायखौनो ओइ खान्थाल मोसौ नोंखौ दासो होगासिनो दे आं मा जादफोर दोनबाय थानोलाय नायबाय थाखा नों आंजोंनो हाबा जाखानांगोन नों आंजों हाबा जायाबा गखाया नोङो नैयावबो जाया आं नोंजों हाबा नोंनो सोर खोन्थालाय हौवाजों हौवा हाबा जाजायो होननानै जों सानैजों हाबा जागोन ना अब्ला नों गासिबो मिथिगोन ओइ गोथैबाय नोंनो एसे बुजायदोब्ला बेखौ फाग्ला जाबाय बियो दहायनिफ्रायनो आंजों हाबा जानो होननानै होसोगासिनो दं बियो गाबबाबो गखाया नों जों सानैखौलाय सोर बोखानो हानोसै रावबो बोखानो हाया नायसाय गोथैलै एसे बुजायदो बेखौ फाग्ला जाबाय बियो फाग्ला ओमफ्राय नोंलाय दहायलाय सोरजोंथो हाबा जानो होनामोन बेखौ आं ओरैनोसो होनदोंमोनलै गोथैबाय गोथै नों जायखिया जोंनि हाबायाव अमा मासेल' बान्दो अब्लानो जाजोबसिगोन आं थानो हालालै बे आं फाग्ला जाजेनो थांसै आं खालाना रथ'आंखौ गारनानै दाथां नोंखौ मोनाब्ला थैगोन आं